दा दिनै बिथांमोननि लिडारफ्रासो बिराद केलेंकारि ओंखारबाय थाबाय दिनैबो दिलीप बर' बिथांनि जे मोनसे सासे आइजोजों माखासे केलेंकारि नुबाय आगोलावबो मेरला नेताफ्रा बिदि जादों आरो दा जोंनि आखायाव बिराद बेफोरबायदि तथ्यफोर दङ जों सम जायै बेफोरखौ जों फोसावलांबाय थानो हायो गोसो जायोब्ला खिन्थु जों लुबैयाखै जाहाथे नेताफ्रा बिदि दाजाथों मोनफ्रोमबो समस्थियाव गिदिंगासिनो दङ आरो प्राइमारिबो गिदिंगासिनो दङ दा बेनिफ्राय जों नुनो मोनदों जे बिपिएफनि जानाखि स्थिति दा खोब मोजां आगोलाव जेबादि पजिशनाव दङमोन 90 स्पिडाव खारदोंमोन दा 100 स्पिडाव खारबाय आरो दा खुनु मोनसे सक्तिया हमथानो हानाय केपासिटि गैला रायजोफ्रानो लुबैबाय जोंखौ जों बुंनायनि बाथ्रा नङा सोरबा प्रमद बर' गावखौ दाबि खालामनानै लाबाय थाबाबो जाया सोरबा गबिन्दआ दाबि खालामना लाबाबो जाया उरखाव गोरा दाबि खालामनानैबो लाबा जाया दा बेवहाय रायजोफ्रानो बिपिएफखौ लुबैजोब्बाय बिपिएफआसो मावनो हायो हाग्रामासो मावनो हायो बे प्रमान जाबाय आरो मालाय बिथांमोना जेबो मावनो हायाखै जोंनि बिपिएफ सरकारखौसो 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै होनबाय थादों दा बेनो रायजो राजाफोरखौ गाज्रिसो मोनहोबाय बिथांमोना 17 बोसोर होनै दिनै रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजाबाय आरो मालाय बिथांमोना मावनानै देखायनो हायाखिसै नालाय हाग्रामाखौ रायदोंबा मानि थाखाय रायदों दा बेफोर मोनसे कम्पारेटिभ स्टाडि बयबो खालामो रायजो राजाफोर खालामो दा बिथांमोना गाज्रि मोनजाबाय बिथांमोना एबार मोनसेबो देरहाया बे खाथां जादों आरो मालाय दा बेवहाय माने खुनु माबाया भटआ नस्थ' जाया दिनै फेल जादोंबा दुलाराय बर' फरायसा आफादा फेल जादों बुंनांगोन खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्ममोना दा इउपिपिएलआव जयेन जाना बुंबाय थादों खौसे खालामनायबा दिनै मानो एनडिपिएफोरखौ हमथानो हादिया बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फेइलार बे जाबाय खाम्फा चन्दनमोननि फेइलार बिथांमोना सानफ्रामबो एकत्रिकरन होनबाय थायो बर'फोरखौ ज' खालामनायबा मानो पार्टि गोदान दाखो दा टटेल फेइलारा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोना गासिबो जेंनाखौ सुफुंना होनो हायाखिसै एनडिपिएफफोरनि मोनसेबो समस्या जोबाखै दिनैहाय खालि रन्जन दैमारि सार गनायल' बाथ्रा नङा केसनिफ्राय आराम खालामनाय रिहेबिलिटेसन जायाखिसै बाउन्डारि अल्टारेसन जायाखिसै समस्तिबो बारायाखिसै दिनै एक्स ग्रेसिया फैसा मुंख्लंनि न'खरफ्रा मोनाखिसै दिनै बे दुखु नांदों बिथांमोना आरो बिथांमोना साख्रि बाख्रिबो मोनाखिसै दिनै बेनो दुखु नांनानै बिथांमोना गावस्रालांबाय दा बेवहाय इउपिपिएल हिसाबै बिराद खथि जागोन आरो बिथांमोनानो इउपिपिएलखौ फेजेनसिगोन जों बिपिएफआ एबसुलिट मेजरिटि लानानै सरकार दागोन जोंहा माने जेबो खथि जाया दा बिथांमोनानो बाउन्डारिया बालायनानै बिस्वनाथ आरो सनितपुरनि जिल्लाफ्रा हाबगोन नाथाय नुदों दा एबार बिथांमोना जुदि पन्सायत इलेक्सनाव भट होनांगौ जायो होनब्लानो बुजिबाय बिथांमोना जोंनि बे बिटिसिआव हाबाखै दा बेबो मोनसे फेइलार बाउन्डारि अल्टारेसन जायाखै बेनो मोनसे प्रमान जाबाय आरो मालाय दा दिनै बिथांमोननि लिडारफ्रासो बिराद केलेंकारि ओंखारबाय थाबाय दिनैबो दिलीप बर' बिथांनि जे मोनसे सासे आइजोजों माखासे केलेंकारि नुबाय आगोलावबो मेरला नेताफ्रा बिदि जादों आरो दा जोंनि आखायाव बिराद बेफोरबायदि तथ्यफोर दङ जों सम जायै बेफोरखौ जों फोसावलांबाय थानो हायो गोसो जायोब्ला खिन्थु जों लुबैयाखै जाहाथे नेताफ्रा बिदि दाजाथों गोबां बिसिडिसि चेयारमेनफोर टिसिएलसि चेयारमेनफोर मालायनि हिनजावफोरखौ लानानै खारनाय बिसिडिसि चेयारमेनफोर दिनै हमजानाय रायजो राजाफोरजों बुजानाय बिनि हिसाब गैया सानथ्र'नो हायै दिनै बेफोरबायदि केसफोर दङ दा बिनिफ्रायनो बुजियो बिसोरनि मोजां चरित्रनि मानसि गैया बे पार्टियाव मोजां चरित्रनि मानसि गैया दिनै गासिबो जाखर मानसिफोर कराप्टेड मानसि नारि केलेंकारि दिनै बेफोरबायदि नेताफ्रा दिनै बे इउपिपिएल दलाव ज' दंजाबो आरो मालाय दा ओंखायनो बे दलखौ रावबो सुखुला दिनैनि थारिखआव दा बे जाहैबाय माने जोंखौ गिनाय माने इयुथ फर्सआसो मेन दिनै जुदि कारगिलाव जुद्ध नांनांगौ जायोबा चाइनाजों जुद्ध नांनांगौ जायोबा सोर खालामो इयुथफ्रासो जुद्ध नाङो इयुथफ्रा आर्मि साख्रियाव जयेन जायो जुद्ध नाङो दा ओंखायनो जों साथाम मानसिया दिनै मोनफ्रोमबो समस्ति गिदिं जोङो कर्मि सभा खालामदों वार्कार्स मिट खालामदों जाहाथे जोंनि सेंग्राफोरखौ जोङो ट्रेन खालामनो हायो बोरै बे जुद्धआव जों देरहानो हायो इलेक्सननि जुद्धआव जों बोरै देरहानो हायो दिनै ट्रेन खालामगासिनो दङ दा बिथांमोना गिदों आरो मा जोंखौ बोरै होबथानो हायो दा ओंखायनो बायदिसिना गाज्रि बखिलाबायदों माखासे बखिलाबायग्राफोर दङ जे जिनिसा जोंनि चरित्रआवनो गैया बेफोरखौ बुंनानै बिथांमोना जोंखौ लाजि फोनांनो नागिरदों आरो बे बिथांमोननि मिसना जाफुङा बिथांमोना फेल जागोन फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो 27थानि बारा मोननानै देरहागोन जों आगोलाव 25ता मोनबाय थादोंमोन दिनै गिदिंनानै मोनबाय जोङो 27तासो देरहानायनि मोनसे सुबिदा दंसै जोंनि सरकारावथ' बिदि खोथा गैया जोङो हानायखिनिखौ होगोन होनबाय थादों दा जोङो नैबे माने 100 कौटि थाखा बेखौ इयुथ्सफोरनो बोरै होनो हायो जाहाथे बयबो सेल्फ एमप्लय जानो हायो बेखौ जोङो मोनसे पलिसि बानायनानै होगोन आइजोफोरनो जों सेल्फ हेल्प ग्रुपआव होगोन दिनै बैसोगोराफोरनो होगोन गरिब दुखियाफोरनि थाखाय आइबिएस सिस्टेम बेखौ जों बानायदों फिसा बिजनेस मावग्राफोरनि थाखाय जों आइबिएस बानायदों
दा सरकाराव फैनाय लोगो बे आसनिनि गेजेरजों मोनफ्रोमबो न'खराव जाहाथे बिटिसिनि डेभेलपमेन्टआ जाहाथे सौहैयो बिटिसिनि डेभेलपमेन्टजों बयबो जाहाथे एन्जय खालामनो हायो बेनि थाखाय जों बेबस्थाखौ खालामनाय जादों जों जेखौ मावनो हागोन बेखौसो बुंगोन खिन्थु न'खर न'खर साख्रि होदलाबायनो होननानै 75,000 होगोन होनलाबायनानै जों बेबादि रायजोफोरखौ जों मेगनाव हाद्रि सारनानै बोरैबा माने आंग्रिमोन्दानि जोङो राजनिति खालामग्रा मानसि नङा जों जेखौ बुङो बेखौ मावगोन